लहा बे सैनानै जामनायसो बे बेखौ सैफिनगौमोन रा माबायाव गेलेमु अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो डिमाकुसि दखरा एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव 25थि रुपाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै सोलिफु दाननि 13 अक्ट'निफ्राय 25 अक्ट'सिम डिमाकुसि स्टेडियामाव बड'लेण्ड गेलेन गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट खुंफुंनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै हाबाफारियाव जाफुंसार होफैनो बानजाय आफादनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ रुपाथि मायथाइ फोरबो खुंनो थांगासिनो दङ। बेखायनो आं बानजाय आफादनिफ्राय जानानै नोंथांमोन बयखौबो बै जोलुर बादायनायाव लोब लोब फैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। खुलुमबाय। रुपाथि मायथाइ फालिथाय डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल ट्रफि टुर्नामेन्टआ फैगौ 13 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम डिमाकुसि स्टेडियामाव जानो थांगासिनो दङ। बेवहाय गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं बानजाय आफादनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट अनलायनाय रंजानाय खौसेथिनि जुथुमा बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 25 बोसोर रुपाथि मायथाइयाव आगान होबाय।